नै गाइस लोगोफोर नै ना बिदैखौ एवबाय नै दासो एवहांदों आरो मोनथ'वाखैनो नै ना बिदैया होखानांगौलै जानाया ना बिदैखौ हेलौ एभ्रिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' रेस्टुरेन्टआव बयखौबो बरा हरबाय आं नै ना बिदै बायना लाबोदों आरो गाइस लोगोफोर ना क्रसनि 100नि आरो बियो फवासेनि बारा बिबो बाखिसो लाबावदों आरो आं गाइस लोगोफोर ना बिदै दा आइया माजों सङो मैथाजों सङो ना थावजोंल' ओरैनो फ्राय एवो जायखिया संसिगोन आरो आइया एवसिगोन नङाबा संसिगोन दा जानायाव एसे देखायगोन आरो आं गाइस लोगोफोर र' नैबे ना बिदैखौ देखायनाङा आरो थेवबाबो एसे एवैनि सिगां बैयाव टेबोलाव लांग्रोनो र' आं नै गाइस लोगोफोर नै ना बिदैया आयौ माथो मानसिनि मेलेम बायदि संलाय लांबायलै नोंबो नायनो एसे नायनायनोबा नै सैमाया ना बिदै गोजा गुसुथार ना क्रसनिलै गांजेया लाबाय मोनसे ओइ गेब्लेगोन मारै एवनांगौ बेखौबा बिखौ ओरैजा पियासखौल' हाग्रोदो थावदो एवदो पकरि बायदि जाखायो ना मैथा होसोनो नै मैथा खाबाय मैथायाव होदो मैथायालाय माजों फानलु बायदिसिना होखादो मैथाया माजों ओरैनो खादोंमोन आं बायदि बानायदो बेजोंनो संदो आरो मैथायाबो नै खाना दोनखादों माथो पकरि बायदि बिराद बुराय जायोना दे माजों सङो संदोआनो जाबाय दा जायखिजाया जानायाव देखायगोन आरो आं गाइस लोगोफोर एसे ना बिदैखौ आं बिराद गोथाव मोनखायो आरो बिरादनो मोजां जानो मोजां मोनखायो आरो आं जायखिजाया ना बिदैखौनो आरो क्रसनियानो जा लकेलनियानो जा आरो दा जानायाव एसे देखायगोन गाइस लोगोफोर जानायाव नुहैखासै नै गाइस लोगोफोर नोंथांमोना संनायखौबो एसे देखायनो हागौ आरो एवलाबायनायखौबो एसे देखायनो हागौ आरो बिदिबा नै नुलायसिगोन र' एवनाय नङाबा जानाय लोंनायाव आरो ओइ साइड जा आंनि खाथियाव फैना गाख्लाबनाङा नै गाइस लोगोफोर नै ना बिदैखौ एवबाय नै दासो एवहांदों आरो मोनथ'वाखैनो नै थै गोजा गोजा दंलायो माथो नै गाइस लोगोफोर ना बिदैजों ओंखाम जानोसै आरो दा नै प्लेटाव हायखाबाय नै ना बिदैखौ ओमफ्राय सारायाव एसे दंबावो आरो दहाय इसानि बाजैलानि फिसाला रहित फैदोंमोन बेनो गाबोन नुनायखाय गाबोन फुङाव जानो एसे दोनसै उन्दुबाय खोमादां दा नै नाजों मैथाजों संदों माथो नाजों मैथाजों बावखासो ओमफ्राय नैबे ना माबा सालानि क्रसनि माबा आरो बिदै आरो एसे जानांगौ बेखौ मोनसे बिराद गोथाव गाइस लोगोफोर माने बाहेरायावसो ओंखामखौ जागोन आरो दा लांसै आरो नै हायखाजोब्बाय लाबोयो मोननाया आयौ गोलैजानो गिलायलाङोलां बे आंनिखा आरो ओंखाम ओंख्रिया आयदाय जाखांसैलै गाइस लोगोफोर नै गोलैला जोब्बाय ना बिदैया होखानांगौलै जानाया ना बिदैखौ खुगा बुंलायखाबा बिदिसो जानांगौ ओमफ्राय ओंखामखौ जासिन जानोसैलाय आरो बांसिनबाबो आंनिल' नामा मिथिलायलां मालाया जागथां नायाबो लखबजोब्बायलां माथो सिं सिथाबबाय ना खर' माबानि गोरिनि गोलैबावदों साला है आइ ना मोन बानलु सिब्र'खौ नांगौ मा जाबाय मालाबा बेलाथिजों संना जानांगौलै र' गाबोनथ' मा
बिमाजों रायलायदो आरो बिदिखौ साला साला Nabi di jalan bapak aja. Aja. Mau beli untuk nanti ada ya. Maka mau dia kan juga. गाइस लोगोफोर ओंखाम जानायखौ देखायबाय थाला आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय